नो लोमलाजोबथारबायहाय फोथारफोराव खांख्राइबा मोनगोन ना मोना ओइ बोराय फैद' ओंखाम जानोसै गैयाहाय बाथोनसो दिनै आलु बाथोन गैथारा जेबोखौनो मोनासै बै दखानाव नाहैदोंमोन आङो बाथोन फैद' सम गैया आंहा गोबां खामानि दंबावो नायलाय नै खांख्राइया बबाव थैनानै थालाबायदों जेबोआनो गैया जोंनि फै गोख्रै फै ओंखामा जानोसै सुहाबजोबगोन नङाबा दायो फैद' गोख्रै दा फैद' आखाइफोरा मोजाङै सुना फैखा जोंनि फै होखाबाय आङो फैद'